Okra tanang la này mai gặp lại vậy. Birthday boy. Mà ta thằng lang lên này tụi việc nữa mà. Prepare sila may dong birthday boy ano prepare. Karli saski Ay dini aboni फिसालानि बार्थडेआव फैदो आरो ओमफ्राय नै खिजा मादैमोना ओंखाम ओंख्रि संगासिनो जोगोनार आलु मटर ओमफ्राय नैखिजा नाबो दं एवथ'वाखै बेदरबो दानखांबाय खोमा गांगाथ' फाया नै जाबाय जोंहानि आब'नि बिहाव जोंहा आबा बाय इसाना खान्थाला लटिं लटिं थायना दं आइबो फैबाय नै फुरसा फुरसि खामानि मावगासिनो दासो तैयारि जादों नै जोंहा गुमैनि बिदा नै आलासिफोरा जोंहानि बाजै उन्दैनि बिमाबो फैदो जोंहानि आनैबो फैदो मादैबो फैदो खान्थाल बुफ्रुबाय दं नै आइया फिथाइ सामथाइ माने बाबुआ जेथोनि सेथि खालाराव जोनोम जादोंमोन नालाय दा एसे फुजा होनो नागिरदो आब'आ तैयारि खालामबाय दं ओइ मा मावदो नोंसोरलाय मा ओंख्रि संदो हा ए तामान गोथाव एवखा ओइ गिनाव ना बाजै अ दासो नुदो दे एव Detail lagi lain deh. Bah, sokai lu kumat nama. Mai berani nama. Mai berani. Lagi lain deh. Takuni habis kapan mau deh. Makalam dah bo. Sapu dong deh. Deh mau baca. Mau sing. Sengabun bijau jalan nih. साखि गासिनो लोगोफोर आंखौ सोरबा सोरबा नोंखौ सोरबा सोरबा सिनायदो नो गसाइगावनि नालाय नंगौ सानसेखालिबो कमेन्ट हरलायदो नंगौ अ सोर सोरबा सिनायनाय कमेन्ट हरबानो जाबाय आंखौ सिनायदोंबा खोथा हरबानो जाबाय फंबायफोर बिदाफोर आब'आइनो मावथिथार बेसेबा साहा गोथाव फुदुंगासिनो खिलाय मा संद' सबाय अनला खारै नै ओमफ्राय आरो इनो बिराद गोथाव गोथाव एवखाबाय आरो बर गोदाना गस्ला गोदान गानाखै मैया मा लामनाया फैबायानो नामा फाय लोफ्रि बा इ नायथ्रा सं इ नायथ्रा माथो इसे गोबाव नोंसालाय गोबाव जाबाय आरो देलायनायावनो दे ओइ आलु फाय खुलुम खुलुम दे बिफाया खुलुम ओइ टेबुलखौ बोखानाय दाबाबा दोनलाय माला मन्दपआव जनो मोनगोन नामा फुजा होगासिनो आरो आब'नि फिसालानि जेथोनि से खालाराव जोनोम जानानै बिराद अख्रा आरो मानसिया ओमफ्राय जेथो नामा सेफायनांगोनो दा इखौनो माने बोथोरनि फिथाइ सामथाइ लानानै जेथो सेफायगासिनो सेफाय होलांसिगोन र' दा गांगा टप्पाया नै दाखौ दिन्दां देनां नायनांना सिंग्रा देरबा बिमाया खिथानाया मा ओरैनो खुलुमबाय मा आं जि हेब्रेमाया खाथोरैना रागा दुगा हेब्रे हेब्रि जानायखौ नों बुखालांदो इसोर बोराइ बाथौ बोरायनानै माखौ खुलुमा बाबु
มาเกิดคุณลุงหมดมาเกิดคุณลุงหมดพี่สักกี่ยงละนั้นมาเกิดคุณลุงหมดเด็กคุณลุง คุณลุงมาคือเด็ก โอ้จะไปเด็กจะไปเด็ก พวกเราจะนั่งล่าในแม่กับเลยไป ai lúc chỉ đi về ra sấy bon sẽ làm năng đi sama sana sih deh. Sampai Main di bawahnya dulu aja. Kita ikhlas.
लैथो सेफायनाया बायखांबाय नालाय दा केक हानो नागिरदो 13 बोसोर जाबाय बाबुआ आब'नि फिसालाया नै रहित स्वर्गियारि नै दे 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 हेपि बार्थडे टु यु बार्थडे यानसोमोन नामा एसे खोमोरबाय हेपि बार्थडे टु यु हेपि बार्थडे टु यु रहित हेपि बार्थडे टु यु दे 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 ơi Indo dan pulang ni pulang Bande koya Mando đâu Để Mando đâu đây Tôi nó sao được Không sao lấy ở kia cửa Ya lupa bos tagila Deh nani mundur nih deh. Nani đâu Nani kita Adan dulu Dia neng lapin isi lapin hor nih Dia baby dia. Nah, hai bina nó ăn đồ ăn được. Hai. Mana bang? Ilang deras ini bawa sih. Ani mana sisi dah udah ikan sisi. Satu. Sisi trit. Udah kasih betul udah. Kau kasih betul. Đâu ăn mà bưởi ăn thì xuyên thôi. Kasih betul. Pun lantai kiri le apa ini bah? Le apa ini bah? Apa ini apa? Ni ya. Kira kira. Ini lah koi. Ani pun lah ani ke. Sampai di. Ini ani ya. Ani ke bus. Dadah. Kim beliau. Tuh. Kulla lo. Babak ke? Kulla. दा जानाय लोंनाय हाबाफारि जालायबाय आब'आ रानसै दा बिमायंआ रानहैनोसै थिया इयावसो थाजोब्बाय आं हाल्लाहायसोखो मोनजाखांबायानो मोनजोब्बायानो माथो खावसे Nơi kita lang balik? Nơi kita lang balik. Nung menjalai ni, nung menjaya mencong bipaya. गरमनि थाखायनो आलाय सिलाय जुजुबाय मानसि माखाय ओरैबादि सान्दुं होखादो आरो